खुलुमबाय लोगोफोर मोननैसो निउज पर्टेलफोराव जों UPPL नि सोद्रोमाफोर मोजांबो बुंदों गाज्रिबो बुंदों बयबो पलिटिकेल हान्जाफ्रा बुंनानै लाखागोन जोंनि हान्जायानो 2025 आव सरकारखौ दाखागोन दले बले बयबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला जोंनि UPPL हान्जायाव फैजोब्बाय होननानै माथो अखा नायनानै नुब्लानो माथो BPFआवबो थांनाय मालाबा BJP आव थांनाय बेफोरबायदिसो जों नुबाय थानायखौसो जों नुनो मोनदों आरो थिगैनो दं प्रमद बर'नि नीति आदर्श रायलायनाय खोथा बाथ्रा बेफोरखौ मोजां मोननानै जों UPPL आव हाबदों गोबाङानो बुंदों नाथाय बियो अनलि नैबे खुगानि राव ना बिखा सिंनिफ्राय ओंखारनाय राव बेखौबो जों एसे दांनाय नांगोन बेफोरबायदि बेफोरखौ जुदि एसेबो दांनायाबा प्रमद बर'आ मालाबा मोजांनो जेनथारगोन जों बेखौ रोखा नुहुरगासिनो दं आरोबाव नैबे बाथ्राखौ आं बुंनो लुबैबावदों प्रमद बर' सारनि नीति आदर्श बिनि मावनाय दांनाय रायज्लायनाय लोगो हमलायनाय बेफोर जुदि गासैबो मोजांब्ला जोंनि BTR नि CEM आ मानोथो दिनैलाय 5 कौटिनि जुदि सेंसन खालामनो हाद्लायै CM जाखो बेलाय बे आंनि राव नङा सोरबा सासे दैदेनगिरिनि राव बियो सोरबा सासे दैदेनगिरिनि राव बियो बेखौ जों एसे साननानै नायोब्ला प्रमद बर'आ दिनैलाय मानोथो सासे BTR नि सासे CM लाय मानोथो हाया जानांगौ जाखो मानोथो दिनै हिमन्त बिश्व शर्मानि अर्डार नङाब्ला 5 कौटिनि खामानिखौ सेंसन खालामनो हाद्लायै BTR नि CM जालायखो बेफोरनो जोंनि नीति आदर्श बिनि खामानि मावनाय दांनाय मोजां मोननानै हाबहैनायफोरा नाथाय दा जों खोनानो मोनो बिनि अपोजिट गोबां जोंनि दल संगठननि मानसिफ्रा थांनानै मोजां बाथ्रा बुंदोंमोन आंलाय सानदोंमोनलै नंमारगौलै मोजां मावमारदों प्रमद बर' सारा BTR नि CM आ नाथाय दा बावहाय जाखिनि नुहाबनाय थांनायखौ नुदों आङो सासे सानैया माने एकदम गाद्दारि थगायसुला बेफोरबायदिखौसो जों हाबहैनायखौसो नुनो मोनदों माने ओरै सुबिदा जाब्ला ओरै ब्लड ओरै सुबिदा जाबा ओरै ब्लड बेफोरबायदि आरोखि पलिटिकेल हान्जायाव थांगोन फैगोन बे थांगोन फैगोन मालाबा मोजां हाबगोन मालाबा गाज्रिबो हाबगोन नंगौना नङा प्रमद बर'नि बिथांनि नीति आदर्श गासैबो जुदि मोजांथारमोनबा 4 बोसोर जालांबाय मानो केस फोजोबनो हाया बे नीति आदर्श बिनि मावनाय दांनायफोरखौ मोजां मोनग्राफ्रा मानो बे NIA केस नांनानै थानाय बेफोरनि बाथ्राखौ मानो रायखांना होनो हाया मानो बुंनो हाया मेन बाथ्राया बिसोना प्रमद बर'नि माखासे बाथ्रा बुंनाय नीति आदर्श बिनि रायज्लायनायफोरखौ मोजां मोननानै हाबहैनायफ्रा मोजां थाथायनाया मोजां मानो होननानै बुङोब्ला बै समावहाय सोरनिबा थाखै हाग्रामा महिलारिया बिनि नीति आदर्श मावनाय दांनाय खोथा बाथ्रा बुंनाय बेफोरो पुरा एक्सलेन्ट नङा होमबा एक्सलेन्टमोन बिसोरनि थाखाय बिराद सुपारमोन मोजांमोन नाथाय दिनैनि दिनाव खुंथायाव गैयै हिसाबैलाय खामानि मोनसेबो होनो हायैलाय थाखा फैसा हरनो होनो हायैलाय दा प्रमद बर'आ मोजां आरो प्रमद बर'जों थांनानैलाय सोर साबेसे लिडारफोराबोलाय सोर साबेसे खामानि मावग्राफोराबोलाय मा बेसेथो खामानि मावदों खामानि मावनायनि बेलायाव एकदम जिर' जायफोर बिनि खुथार खामानि मावनायफोर ना मोननो थाङाखै 5 कौटिनि खामानि एप्रुभ खालामनो थाखाय चिफ मिनिस्टार बिनावसो अर्डार लानो गोनां बेफोरनो नीति आदर्श मोजां मोननानै माबाफ्रा खामानि मावग्राफ्रा बेफोरखौ नुवाखै खोनायाखै आरो जायफ्रा थांदों दा माखासे बेकग्राउन्डफोरखौ बुङोब्ला लाब गैया मिनिनो ओंखारो दुखुनांथाव बेफोरबायदि अबयसे बिथांमोनाबो सानसे समाव गोबां हाथियार लानानै नांबोदोंमोन हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बैफोरखौ नायोब्लाना बिराद लासिंसिं बेफोरबायदि दिनै जायफ्रा नीति आदर्शखौ मोजां मोननानै हाबहैदों दिनैलाय मानोथो दिनैसिमबो मानोथो बे सुबुंफोरा मानो अबस्था गाज्रि मानो बै सुबुंफोरा दिनैसिमबो भुक्तभोगि नङा होमबा बेफोरबायदि आरोखि दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला गोबां दुखुबो मोनगोन
आरो निति आदर्शफोरखौ जुदि मोजां मावदोंब्ला मानोथो खना खनला थानानै प्रमद बर'आ बिटिआरनि CM आलाय मानोथो गाबो बाथ्राया बेसोना गाबनाया गिदिर बाथ्रा नङा माबा मोनसे बहुत रोखोमनियाव गाबबोबो जानांगौ दुखु नांनानै गाबोमोन आं दिनै बिटिआरखौ नांगौ बायदि सालायनो हायासै आं दिनै रायजो राजानो नांगौ बायदि बाथ्रा बुंनायफोरखौ खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ नङा होमबा जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आङो बे आन्दलनखौ खालामबाय थागोन बिदि बाथ्रा बुंग्रा मानसिया दिनैहाय साधारन नंखाय बाखायनो बिटिआरआवहायनो माथो जेबोखौनो खालामनो हायाखै नङा होमबा बेफोरो आरोखि एग्जाम्पल गोबां दं फिसा फिसा गोबां बिराद एग्जाम्पल दंबावो बुंनो थाखाय सम सफैगोन बुंलांबाय थागोन मोनफा मोनफा सम फैबानो मोनसे बुंलांगोन पलिटिक्सआवबा प्रमद बर'आ जेबो गैया मावनो हायाखै जिर' होनो आं बिखौ जिर'नो मावाखैबो होनथारनो हाया मोनसे मोननै मावदों जों मावनायखौ मावनाय नैबे नलेज फेस्टिभेल एक्सुलेन्ट बेबो ओमफ्राय दुरान काप लाबोदों बेबो एक्सुलेन्ट नङा होमबा दुरान काप लाबोनायावबो गोबां खरस थांबाय एक्सुलेन्ट बे आरोखि बेफोरबायदि बिथिङाव मोजां जादों आरो बहाबा बिथिङाव बिराद मोजां मावदों आरोखि जाय गैयिया माने थाथाबबाय थानांनाय केसजों थैथाबनांबाय थानाय NIA केसाव भुगिनानै थानांनाय प्रमद बर'आनो बुंबाय ना नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो नैबे एकर्डजोंनो रन्जन दैमारिया उदां जाबोगोन आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय